आच्छा बाबा नों मैया सिगारेट नांगौ होनब्लासो स्कुल थांफोरो Babu sigaret hamya jenis ya dah. हामिया जिनिस नो बाबा Ngaji babu sigaret no berar no hamya teh siklar no hamya teh serar no hamya omni bagi yang hor penanggai kusubui namang khamri kibir ka. बाबा खोनादि गाहाम के नों तागालाय जेसखबानो फाइनल एग्जाम पास माखायनो बुजिखा बाबा गाहाम के पड़दि बाबू के आं पास खालायके नोंआनो ताम पायरनाय बा सादिदा बाबू बाबा नों पास खालायके आंके नोनो बाइक पायरनाय नों जे बाइक सानमाने आबन पायरनाय फिया फेल खालायके आंके ऑटो से नोनो पायरनाय बुजिखा गाहाम के पड़दि बाइक मानांगौ संखे बाबू हंका आं फेल सोनाय बाइक हंकले बोरै खरसा सते गुरुं मानो ऑटो हंकले बोरै खरक तामरक ते गुरुं मानो बाबू अच्छा बाबा इनको गर्लफ्रेंड होता तो यही बाबू इनको गर्लफ्रेंड करे अरे ता माको ताउन दिन कुन गर्लफ्रेंड कोई दong हाजा जतो निन से गर्लफ्रेंड दंगै किसा स्मार्ट नान चेष्टा खादी बाबा यही बाबू तम खतम मासा नन हानजेंगा कक सागादा तामंग हनै ताम होन हाराम जाता आबन बागन 4 बছর পরকে फेल खाइता दंगा दिननो फुनगन मजा बाबा kenapa ba nang ba juarok thung mala tabo tamo kuja Babu, jual thuma ba, langkong tung sama malasa. बाबा खोनादि जुवारक थंमानि हामिया तिनि मांखे खोनामायांगो सनि मांखे ताइन सनि मायांगो जुवारक ता थंनि बाबा जुवारक थंमानि जाया Babu hengke, sajabat, kelai tangan ta. अच्छा बंधु नों मियानो ताङै जाला कक्सा नों मिया जाला कक्साया बोले बंधु नों मिया सायदा निन गर्लफ्रेंड पुरी है नै ओ बाबा कबि कौनो बोले बंधु तमो जालाक नासा आंनि गर्लफ्रेंड लाथिरि सात सागानि खिलाय हमले बिरिस माया अच्छा बाबा बसंग तो निन फाइनल एग्जाम परारक बाहाय काबार दामायखा अरे बाबू एग्जाम नि खबर ता सासिदि एग्जाम नि खबर खनागा बखरक सान खादम तामनि बागै आबताम माको बाबू आं नन सागा हंगे नानो कुनो हुनग्लांना बोले हनिया बाबा सारि किच्छु हनिया सारि बाबा बाबू एग्जाम गाना हंगन से आन गर्लफ्रेंड मुजुमानो फेसबुक मुजुमानो व्हाट्सएप मुजुमानो ताई थुना बो मुजंगो आसुनो मुतै बो फायो बर परा काबार ngai दंनाय बाबू अच्छा बंधु नोना आं कासिखौ सोंगोन very important कक right answer दि आवदो सुंनि बंधु तामो कक सोंनाय आं रेडि नो बंधु उनके तो साला सा सिनि तिरपराव बरक खरक बुसक दं अब बक्कला सिब्लासा बंधु 38 लक्ष बरक दं ता सिनि तिरपराव बा हच्चु कबरदा दं नों सरकारक साव 30 कोटी बुरख्लायखा ताई बिरोधी दलक साव एकम 30 कोटी बुरख्लायखा हंगाबा एकम 60 कोटी बरक ता सिनि तिरपराव अच्छा मेरे नोना काइसे कक सोंगाना अब निंदा तो सही कलंग मरो सामंगो जुगानो काइनै मायुं दंगो बसगांगो काइ थामबु फां दंगो ओ मायुं बसगांगो काइ थामबु फां अब फां के थाले बु फां ताङै जाया नों सायजामा तुर बुरा तालगा कसं आसो कुशन गलायना नान सोङै दं आबा बुफां से 3 ता जे दंमनि थाली बुफां आवसे प्लास्टिक का मायुं बाइक जाना बा प्लास्टिक रंग दाबोनु खदा नों आबो कुशन खालायखनै दं
Obo mereng. Aje mayungse plastini ke bobai ke bufang sama bufang kan ke soy soynya mereng siang. Oh ni ang sugro no tomong ano video no na jong kang ke jara subscribe khairo di tai like khair di ham bhai.